खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खनसेबाव रसिता समफ्रामारि YouTube चेनेलाव बरायबाय दिनै सुजाताजों आंजों नोंथांमोननो सरप्राइज होनो थांगासिनो फर्स्ट टाइम जोंबो नोंथांमोना नायनानै इन्जय खालामगोन आं आसा खालामो जोंबो फर्स्ट टाइम ओरैबायदि समायना जायगायाव नै ओ जायगा फर्स्ट टाइम हैना ओरैबायदि समायना जायगायाव थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था नै थांगासिनो देखायनोसै नोंथांमोननो ओमफ्राय बिराद बुरजा ड्रेस बायदिसिना लादों नैयाव बिचावहाय जोङो एसे मोसानायनि भिडिअबो बानायगोन सुजाजों जों दख'ना एरिबो लाबोदों दायो जोङो DECC मेट्र' स्टेशनाव ओंखारफैबाय नहीं दिखा रही है ना DECC मेट्र' स्टेशनाव ओंखारफैबाय दायो ओमफ्राय कितने बदतमीज है तुझे कैमरा पकड़ना नहीं आती तू ब्लॉगर कैसे बनी ओमफ्राय थाबायनायनिल' वाकिं डिस्टेन्स 10 मिनिट थाबायनानै 10 मिनिट थाबायलांनानै मोनहैसिगोन नोंथांमोना अब्लासो नायलांबाय थादो थांगासिनो चलो बानायनो थांगासिनो मोसानो स' भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबोर इन्ट्रेस्ट जागोन दिनैनि भिडिअआ गोदान जायगा एकदम माने टटेलि गोदान आरो बे जायगाया मालाबाबो थाङाखै नोंथांमोनाबो नुफेराखै बे जायगाखौ दिनैसिमबो जोंबो फार्स्ट टाइम दासो थांनो नागिरदों बे जायगायाव आरोना स' बेयाव एसे मेथाइ एलबामबो बानायगोन स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम ना गोमो सुजा क्यों ऐसे दिख रही मा खबर सुजा खबर मोजां नङा क्योंकि बहुत नींद आ रही है उन्दुनो ओंखारदों उन्दुगोन र' मा खालामनो थांगोन दैयाव दुगैनो ना मोसागोन सुजानि मोसानायनि नायनो दैयाव मोसानो थांगासिनो सुजाया बिचाव आं देखायनो लांगासिनो ना नायलांबाय था कैसे हो रोसिता समप्रमारी मोजां नङा नंगौ तो क्या चल रहा है किधर जाना है मैडम आपको बोलो सरप्राइज मुझे कहाँ लेके जा रही हो सरप्राइज मुझे आंनो सानांगौ खत्म हो गया कोई बात नहीं रख लो सारा जोब्बाय आं नांबावगौ आरो लग रही हो चलो चले ब्यूटीफुल लग रही हो बस कर बस नौटंकी नहीं ऐसे नजदीक से नहीं नोंथांमोना नायनो हागोन नैबे हटेलावनो जों फैदों सरप्राइज शिट बिराद गरम सान्दुङा थैगोन खामलायबाय मोखाङा थैलायगोन नीचे से जाना है क्या हम नीचे क्यों जा रहे हैं सुजा विच वे ये तो नीचे जा रहा है इधर से होगा ना ऊपर से गर्मी ओ मोखाङा खामजोबसिगोन सान्दुङाव नीचे पार्किंग है माय गॉड ओए दूसरे टाइम पे हक करने के लिए होटल पार्क ओके बोला होटल पार्क नै मोनफैबाय जोङो नायदो सुजाजों जों मा खालामगोन बेयाव ओ माय गुडनेस मुझे मत दिखा यही होगा ना सेरेटोन यही तो है तो पूछ रही है दिख रहा है तो पूछती है नायनो सेराटननि समायना रमायना डिजाइनखौ 7:30 बजे तक पहुंचाना है हमारे अगर हमारे के साथ आना है तो हाँ और मुझे पूछना पड़ेगा नै बैयावनो बिचा बेयावबो थांगोन जोङो दायो नै बावथारला देखायजोबथारनोसै नोंथांमोननो गासिखौबो मिथिबायना So my head is paining Suja my mood is also paining you are too much shocking with these people so don't talk I will talk any problem to you yeah these people are so irritating they are not they are good better नुलायबाय नै खाटाराव दंफां लाइफां गैया आंनिया ओरैबायदि मोजां जानानै दङ नै दंफां लाइफांफोरा बियो मायो सुजा ये खजूर है ताल है खजूर नहीं है खजूर है ताल है ये तेरा सर ताल से ताल मिला आपकी माथा है
Maybe I will die. Now we need to call Betty, okay? Why? She will direct us which way to go. Call quickly. Wait. After entering. सान्दुङा थैनोसै. थ' फाइनालि जोङो नोंथांमोननो जे जायगायाव फैनो देखायनो नागिरदोंमोन बेयाव मोनफैबाय. 10-15 मिनिट थाबायबोबाय मेट्र'निफ्राय ओरैबायदि गरम ओमफ्राय बेयाव दसे नेचारेल फिल जागासिनो दंफां लाइफांनि सायाव ओंखायनो एसे रेस्ट लानि बेयाव बिराद गरम जाबाय. हाना नै नायदो ओरैबायदि नोंथांमोना सानदों इन्डियायावल' आसामावल' दंफां लाइफां थायो कातारावबो दङ नै नायदो दंफां लाइफाङा. ओइ ये पूरा होटल का भंडारी. तो फाइनाली आङो नोंथांमोननो देखायफैनो लाबोनाय जायगाखौ मोनफैबाय. सिङाव हाबनानै बहुत जायगा देखायनांगौ दं नोंथांमोननो दायो देखायनि जास्ट जोङो हाबफैदों एन्ट्रि खालामथ'वाखै. एन्ट्रि खालामनानै नायनोसै मा देखायनो हायोना. बिचआवबो थांगोन जोङो सुइमिं पुलावबो थांगोन जाकुजि बायदिसिना सब गासैबो जोंनि थाखाय फ्रि. नोंथांमोना साननो हागौ जोंनि बाबाया एक्चुअलि सानो बहुत फैसा गारो बेरायनानै होननानै नाथाय बाबा बेयाव जोंहा थाइसेबो फैसा लाया जोंनि बियो फ्रि आरो जोंनि काटा एयारवेजनि स्टाफफोरनि थाखाय बेयाव फ्रि. स' नोंथांमोना नायदो जों मा खालामो सिङावहाय ना एसे भिडिअ बानायनो नागिरदों मेथाइ बायदिसिना थ' नायबानो जाबाय नोंथांमोना मारै नुयो आरोना सिङावहाय. नायदो ओरैबायदि समायना सयथिबो ओरैबायदि समायना नायदो. थ' आं नोंथांमोननो देखायफैनाया नैबेनो बे हटेलानो जों एन्ट्रि जाखांबाय बेयाव जेब्लायबो आराबिकफोरनि टि केटलिखौ दोनो बे बिसिनि ट्रेडिसनेल. ओमफ्राय जोङो सिङाव हाबफैखांबाय दायो एन्ट्रि दंबावो. जोङो मोनफैबाय बिच आरो पुलनि खाथियाव नोंथांमोना नायनो हागोन जों एन्ट्रि जाखांबाय हटेलाव. नायदो आखायाव मा गानहरखो बेयावहाय बिसिनि बारक'ड दङ बेखौ स्केन खालामबा जानाय लोंनाय अर्डार होनो हायो. बियो एसे डिसकाउन्ट आरो 30% डिसकाउन्ट. स' दायो जों थांनोसै ओरैजाय बिचआव फार्स्टआव सुइमिं खालामनोसै बिराद गरम जाबाय फार्स्टआव सुइमिं खालामनोसै ओमफ्राय उनावहाय फ्रेश आप जानानै बिचजोंहाय एसे मोसानायनि शुटिं खालामहैनोसै ना सुजा. बीच देखा? सुनो बैग मत दिखाओ गंदा बैग. क्या गंदा बैग मत दिखाओ. बहुत गर्मी यार ओ माय गॉड. नोंथांमोना साननो नाङा बिराद फैसा गारो होननानै बेयाव थाइसेबो फैसा लाया जास्ट जोंनि काटा एयारवेजनि आइडि कार्डखौल' नांगौ. बिदिनो जोङो गासिबो फेसिलिटिखौ इउज खालामनो हायो. गासिबो माने बेडरुम बायदिसिना नङा जानाय लोंनाय नङा खालि बीच सुइमिं पुल जाकुजि मा दङ आं नोंथांमोननो देखायगोन. कितनी काली दिख रही है. मरनी I don't know also. क्या बता There is no reception बोला ना उसने. हाँ तो रिसेप्शन में थोड़े जाके मिलेगा. अगर इस धूप में बैठना है तो मुझे नहीं बैठना भाई. मैं तो कभी सोनी शिट मैंने बैठूंगी. कहाँ मारने जा रहे हैं. ढूंढते हैं ना दरवाजा. नो स्मोकिंग ओके.